गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुफिला ओनसोलनि गोनां लामानि दालांआ हा खुरखानानै थानायनि थाखाय सात जारलाजों मोगा-मोगि जानांदों ओनसोलनि सुबुंफोरा। खमैबो गंजि गामिनि सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनायाव जेंना गोनां जानानै फैदों। बिटिसिनि 2 नं कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय गुरुफिला खयमारि गामिनि मोनसे दालांआ हा खुरखानानै थानायनि जाहोनाव हान्थामेला बन्द जानानै दं। खोला खैमारिनिफ्राय सा सलमारिजों लोगो लानाय लामाया खुरखानानै थानायनि जाहोनाव गामिनि ओनसोलाव एम्बुलेन्सजों लोगोसे मटर गारि थांनाय फैनायाव जेंना नुजादों। फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव फरायसाफोरा सात जारला जानांदों। गामिनिफ्रा माइ दै लांलाय लाबोलाय खालामनायाव जेंना जानांदों होननानैबो फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। गोबाव सम बेबायदि जेंना जानांदोंब्लाबो ओनसोलनि दैदेनगिरिफोरा खोमा सुयैनि अजद दैखांदों गामियारिफ्रा। लोगोसे अखा बोथोर सफैनायनि सिगांनो दालां आरो लामाखौ फोसाबनानै होनो सोरखारखौ खावलायदों सै नांनाय ओनसोलनि सुबुंफोरा। बिराद उसुबिदा जायो जोंहा। जोंनि रायजो जानाया जोङो दालाबारिजों जोंजों सलमारिजों रायजो जानाया जोंना सुबिदा दंसिनो। दा सुबिदायाव जोंहा बबेबा खेथ्रआव जोंहा फैनो हाला, माइ माथा लांनो हाला बाजाराव। माने सुइस गेट दं नालाय, सुइस गेटजों बिसोर लाङो। खिन्थु जोंनि रायजोआ सुइस गेटजों हगाराबा बिसोर फैनो मोना। दा बे खोथा आरोखि मोनसे। ओमफ्राय जोंनो नांगौ लामा, जोंनो नांगौ लामा। लामाखौ दिन्थियोबा जोंना दालाबारिनि मानसिफ्राबो जोंनाव फैनो हागोन। बे लामाखौ जोंनि लामाया स्पस्ट जानांगौ। बे लामाया दालाङा, ओमफ्राय बेखौ जोंनो मावना होनांगौ। जोंनो मावना होथारनांगौ बे लामाखौ। जेरैखिया मोनसे खुन्थिया गायसननानैबाबो, जोंनाथ' खुन्थिया मोनसे खम जादों। दा बे खुन्थियाखौ गंसे गायसननानै होयोबा जोंनाव साबसिन जायो आरो मोजांसिन जायो। आंनि नामा साबजित कुमार ब्रह्म। जोंनि गामियाव अटल सलमारि। जोंनाव रायजोनि उसुबिदाया बेनो जाहैबाय, बे लामाया जोंहा बावरागुरि टु गुरुफिला थांलाय फैलाय बा कुसुगावबो थांलाय फैलाय खालामनो हायो। जोंहा बेजों सर्टकाट लामा जायो। दा बे लामाया बोसोरथामनि सिगांनिफ्राय बायनानै दङ। दा बेखौ थाबायबाबो जाया, हनै खामानिखौ मावफैया, आद्रा खिद्रा मावनानै दोनो। दा जोंनो बे लामाखौ, बे ब्रिजखौ थाबैनो खालामना होयोबा जोंहा गाहाम जागौ। माने जोंनि खाथिनि दक्षिण खावाइमारि गामि, बिसोरबो लोमजानाय साजानाय माइ दै फाथो बायदिसिना बाजाराव लांनोबो दिगदार। एम्बुलेन्सबो हाबा माबो हाबा, बेमारिया लाबोनो दिगदार जायो। बेखायनो जोंनि EM सार आरो जोंनि प्रमद बर' सार, नोंसिनि सिगाङाव जोङो बेखौ फोरमायहरनाय जाबाय। घटना হয়েছে 2 বছর আগে, 2 বছর হল, 2 বছর जाबाय। माने बेहाय सासे मानसिया बाइकजों मोनायाव गोग्लैफैदों। बाहाय मोजां मानसिया थैयाखै, बेखौ जोंनो बोखांदों। हरनि 7टासो जाबायमोन होनबा हराव गोग्लैफैदों आरोखि। बेनोसै आंनि। नमस्कार जी। आज हमार गाँव मन बहुत दुखित कि मोर नाम हल बानेश्वर टुडू और मोर गाँव दक्षिण खैमारी मिडिलत पड़े यू उत्तर सलमारी। और ये रास्ता तो अहा जोर कारण तो ये गुरुफिलार भाड़ागुड़ी जॉइन हो बहुत जगार पर रास्ता माने क्या मिली आसे। ये कारण बरखन दिन बहुत असुविधा। साइकेल ना जाए और बाइको ना जाए, 4 चक्का तो ना आए। एम्बुलेंस बेमार आजारी हले एम्बुलेंस ना आए, एकेबारे ना आए। ये ब्रिजखन तो आपनालोके चाइছে इमान डांगर भांगी गई इटू और कि कम आमार राजर इमान दिनर परा राजर मानु बहुत
আবেদন জনাইছে আৰু আমাৰ লোকেল EMক উকিল মছাৰী আৰু ইয়াৰ ওচৰা ওচৰি কিবা মেম্বাৰ নাইবা এই প্ৰাইমাৰীৰ কিবা UPPৰ কৰ্তা মানুহ আছে সবেই মানে চাই পিনি গৈছে এতিয়ালৈকে একো কাম হোৱা নাই আৰু আমাৰ দুই গাঁৱৰ অৱশ্য কেইদিন আগত এই ইয়াতে দুৰ্ঘটনা হৈছে বহুত ডেঞ্জাৰাছ এক্সিডেণ্ট হৈছে নাজানা মানুহ বাইক চলাই আহিছিলে ৰাস্তাটো ব্লক নাছিলে ইমান ডেঞ্জাৰ মানে এই ব্ৰিজৰ পৰা নিচে মানে তলত পৰি গৈছিল আৰু ভাগ্য ভাল এই ল'ৰাজনে বাচি গৈছে এইটো আমাৰ চৰকাৰক আমাৰ ৰাজ্যৰ পৰা চৰকাৰক অনুৰোধ জনাওঁ আৰু যাতে মানে এই ৰাস্তাটো আৰু এই ব্ৰিজটো সোনকালে মেৰামত কৰে আৰু কামটো কৰি দিয়ে যেন